ओइला नै ओइला नै बिदाया बामदों माला नै ला बिनानावखौ बिदाया बामदों माला दे बाम दे बाम दे आवावन आवावन लाजिद' लाजिद'। नै ला बिदाया नै बिदाया। ना गोजां द' ना गोजाङाखै खमाय खमाय लान्थि लान्थिबो थानांगोन न बिदिनो बरा जि बरा नांदों नैलाय माथो नाखो खुगासो नांसिगोन दा पुनिबारनि खुगा मंगलबारनि खुगा नमा। जिमि जाबाय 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 जिमि न' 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 जिमिया बहुत गोबाव जाबाय नानिला लोगो मोनाखै नानिला नै लोगो जानो लुगैदों जिमि जाबाय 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 न' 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 न'। अरनादों जिसा बिफा फिसा खानैबो फिसाखौथ' नुवाखैनो सिमां मालाय लाना हरगासिनो जेरै मेरै र' खनसे खिथिनो माबोरै अरनादों जानुवारिनि मालाय बिफादोसो उरुयो इसा उरु उरुआ लाइ आलु एवगासिनो लाइ आलु नै ओमफ्राय इथिं भगबान खुल बहा थादों नोङो बहा थादों इ बहा थादों नोंलाय हेरा हो बहा थादों गान सफा सेराव जदों। नै मामा फैयो नोंसा मामा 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 आएगा तेरा मम्मा तुझे देखने के लिए आएगा मम्मा। तू मम्मा को जानता है क्या? मम्मा का छोटा बेटा को जानता है क्या? तेरा बड़ा भाई को नहीं जानता तो आज देखने आएगा तुझे। So guys नैला नैबे बिनानाव ओमफ्राय नैबे बिदा बिनानाव आलासि फैदों माला नैला बिदायासो संना जागोन नायदों नैला बिदानो संना जागोन नांगोन नाङा नोङो हा हा नैला नैला माला बिदायासो भाजा एवगासिनो बेनिफ्राय नैला फिसालाया इथिं गोलैनो मबाइल चायासै नै गाइस बिथांखौ बिदा मोनगोन न'आव नैलायनो माला फायनो आलासि जानो फायनायावबो संना जाहोलांनाय नोंखौ खाफाल गोनांफोर मा फिसायाफोर मेरा बेट्रि कहाँ गया रे इसोर दङ। स' गाइस जों दा नै बयलार एवगासिनो बिनिफ्राय बरिया जानोसै नैला गुबुन संनायखौ नैलायनो नामा। मा खालामदोलै दुखुला मा खालामदो ओइ नै सानना मा मा खालामदो हो हाथिगोन दे हाथिगोन दे हाथिगोन दे लंपेन्टखौबो आंखौ मा खालामजोबना होदो हाथिगोन दे बा गाख्रांलायदोलै। ओइला माला बिदाया लादो दे दे रायदाव दे रायदाव दे रायदावनो रोङा इमान रोंगो गथ' फिसा बुरानो बिदिसो मोजां थासोदोंमोन बरियानो न दे रायदाव दे। बिदा खालामदों। खामाखै बिदि खामाखैलै बिदि खामाखैलै हाथाइखौ नायनि हाथाइखौ हाथाइथ' थां दाथ' थां दाथ' दुथाथ' माबोरै नांदों नोंथाङा बामनानै मोजां एसे मिनिसन नों मिनिनो रोङा नों दे मिनिदे नै आवानो मिनिदे दे नोंबो मिनिदे नोंबो मिनिदेलै ओइ नै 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 खारखाबाय ओ खुदुमना खारखाबाय नै थांखानोसै मोनहैखाबाय नै। अ फोरलाय मा फोरलाय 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 जि बुरा जानो मालाय नै माथो गोजां द' ना गोजाङाखै खमाय खमाय लान्थि लान्थिबो थानांगोन न बिदिनो बरा जि बरा नांदों नैलाय माथो नाखो खुगासो नांसिगोन दा पुनिबारनि खुगा मंगलबारनि खुगा नमा नैला बरिया बिमायाव निथिं बिमाया ओइ बिमाया इथिं मा खालामदोलै क्या कर रहा इधर दुगैनो थांदो माला नैला माया नैला इथिं जि बरिया थादो गोथो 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 मा सानदों दे मिनिना होदो खनसे मिनिना होदो खनसे हाहिदे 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 मा। कुचु कुचु। बोरले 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 मबाइलखौलाय नायखायो र' नोङो न' मबाइलखौलाय नायखायो फरायथारदों मालायनि फुरा दे गाबोनखायनो नों मोजां मोनसै साजानाव मोजां मोनसै मोजां मोनसै मोजां मोनसै ना मासोन ना थाबाय थानांगोन दे दुगैगोन नोङो दिन दुगैगोन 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 दे दा दुगैलाय दे बरियानो गोजाङाखैना नोङो खमाय खमाय लान्थिबो थानांगोन ना होमबासो बिगुरा थाथा जागोन दुगैनानै जागोन माला लान्थि थि थाबाय नामा लांथां थांनो मानसिना नायनिलाय नाय नुद' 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 फिस्लायदो मा खालामदोंलै आंलाय दिनैलाय नोंसोरलाय मा खालामदोंलै आंलाय दिनैलाय नों बिसोरो मा खालामदोंलै इसोरलाय जादों दा नङा मा नोंखौ दिनै मा खालामदोंलै लान्थि थिनो दिनैनि दिना आंनिया दुगैनाय दिन जादों दासिमसिम ना जाबाय ना मा जाबाय दे ना। स' गाइस दिनै आंनि फाला खुनिबारा दिनै खुनिबाराव आंनिया डिउटियाव बन्द जायोना सुटिया ओमफ्राय दखाना मा होनो बेलेग दखानावसो खामानि मावदों डिउटिनि साख्रि मावदों सोरबा सोरबा जों मादो उरगासिनो दङ आं आरो इथिं मैला भाजा एवदो ओंखाम संखांबाय ओमफ्राय ओंखाम संखांना दा मथा मथि दुथासो तिनथासो जालांबाय औवा खाबानो ओंखाम संनाय ना ओंखाम दहाय फुंनिनोमोन बेनिफ्राय मा होनो इखौ दै होनानै ओमफ्राय फुदुंबाय आरो बेनिफ्राय आलु भाजा एवनानै जानोसै बिदिनो बिमा फिसा उरगासिनो नैला दिनै सुटि गाहाम मोनदों इसोरो ओंखाम संनो हायाखैना आंसो संदोना बेनिखाय गाहाम नांदोंना इथिंगालाय नैला शिब बाबा खाला लगायखांबाय दिनै शनिबारनि दिनाव सुटिखाय न'आव थानानै हदायानो रुमावनो आरोना बेनिफ्राय दा ओंखाम जालायनोसै जालायनानै मा खालामो नोंथांमोना दिहुननाय लाबोथाबानो जाबाय नैला आं भाजा एवनाया दे माबायदि नांदों नोंथाङा जानानै आं एवनायखौ मोजां नुदों भाजा एख' मोजां नुवाखै होनबा। आलु खामनायखौ बरिया नामा नै दा भाजाया आलु इयो आलु कैसे लगा मेरा मजाक बुद बुद बरिया संना दां इनो नैला आलु भाजाखौ नैला बरियानो आलुआनो हिसाबै गोसोम जाखानाय र' दिनै आं खुनिबारनि संदोंमोन थारमाने आं जाखांबाय नैला बिनिथिं नैला एख' गैयालै आलु आलुखौनो एवनानै गोसोमबाबो जानोसै आरोना नैला बिथाङाव जनसै सेरान गैयानो आं जनसै नैला जा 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 नैला मिरामिसबाबो जा फैसा गैयाबा मा खालामनो उपाय गैया जा गोसोमबाबो जानांगौ र' आं एवनाय नङा होमबा नङा होमबा उदै बुंल'सो नांगौ दे दे नों मोनजागोन दे फैसा गोनां जाबाय दे स' गाइस नैला मा होनो बिहु फालि गांनै सुदोर बरियानो गाबोन आलासि फैगोन नामा दिनै भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामबानो जाबाय बेबायदि मैगं संना होनायखौ नोंथांमोना जुदि जानो लुगैदोंबाथाय कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। थ' thank you so much guys गाबोन मोनसे भिडिअ लायगोन नायबानो जाबाय। Bye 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 tata bye bye tata bye bye मासुना उरलांबाय उरलांबाय।